Yes. Good. Besok macam zengnas dari Boro hari. खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फिनखौ सबर बावबाय सय माजियाव फगवाननाय महर लान सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद सेला मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामनाङो मानो गाबगु खुगु जालायखो गोदान भिडिअजों लोगोसे स्ट्रंनेस लानानै नोंथांमोननि गुदियाव खावब्ला ओंखारबोलायबाय बेक टु द माय वर्क होननाय बायदि सोनाफोर ओमफ्राय 12थायाव गदों आरोना फिसालाना लायनानै फाजोंनो आं जाखिनि खामानि दं बेयाव थांनो नागिरबाय एसे सिगाङावनो सफैबाय मालाय हा 12थायावथ' गगोन होनना नटिस हरदोंमोन आङो थांसैमोन फटाफट लायनोसैमोन उनावसो हरदों नालाय मैया हराखै नालाय नटिसखौहाय मेसेजखौ मैया हराखै नालाय ओंखायनो स' फिसालाया सफैबाय बाबा एग्जामा माबायदि जानाय होनदों ओरै फैलाय गाइसमोननो खिथाफैलाय मोजां खिथाफै फार्स्ट एग्जाम इंलिश दंमोन टेस्ट आरोना 50 नाम्बारनि खिथाफैदो हेलौ नै ओमफ्राय बेहा थांनो नालाय रेडि जानानै दं आरोना दुगैखां लोबखां माबायदि जानाय होनदों माइकेल जेक्सन मोजां जादों मोजां जादों पेपार चेकिंआवसो मिन्थिगोन बिमाया अफमान मोजां जागोन दखान थांसै दे माने बिदाखौ लानानै दखान थांनायनि टारगेटखा नालाय ओंखायनो सासे सुबुङानो एकदम ब्रेक गैला आरोना लेंनाया रमा र' साबिलायनो आं गारि साबिलायनोसै सना ससनाफोर नायलांनो हादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव नोंथाङा मोजां मा शेयार खालामलांनो हायो आयै गावहासो रेडि बिमानि सेन्देलखौ सना जाबाय लोखि आं खालामसै मा आं रोंखायो आयै नों मानो एफा बिदि नोंलाय आं रोंखायो बिलाइ जाबाय बिलाइ जाबायना नों दोनबाय नालाय आं गानबाय मा दे नोंहा बेखौनो गानसै सेन्देला जाबाय गानखानाय ओइ कुलारनि गोजौदां A few moments later देहोरो ओंखारदो इउ आयासो नै जेबो गैया दाउदै बेनिफ्रायहाय मेन बुस्थु आरोना आइ बाबा दरजा मारिनानै थादों बे हे भगबान फैदो एम्फौ बारनाया फैदो एम्फौ बिरो फैदो ओइ फै दुगैयाखै नोंहा दुगैयाखै मानसिया इसान बिराद गाज्रि दुगैनो बायो आयौ मा जागोन गरम बोथोर माबा गोजां बोथोर हाबबाय नालाय सेस दुगैनो जबरदस्ति नोंखायखौ मा बुंनो सोनाफोर फैसासो बख'नानै लायदोंमोन आङो बिथाङा बख'नानै होलाङासै नङाना ट्रान्सफारल' होलांबाय एकाउन्ट टु एकाउन्ट दा बिसिया लायबाय आरोना दहाय फुङावनो माबाया रुम मालिकआ मालाय होनफैखाबाय बेलासियाव लांफैगोन होननानैहाय ओमफ्राय बिखुनजो बिमानोबो ट्रान्सफार हरखाबाय एबार मानसि मोनासै नङाना आङो हरफाबायनोबो ओमफ्राय बख'ना लानांसिगोन आरोना माने मानसिनो हरफाखाबा डाइरेक्ट गामियावनो मोननाय जायोना ओंखायनो बांसिनानो मानसि नागिरो आङो ओमफ्राय मोनासै ओमफ्राय फैसावथावबो मोनाखिसै आङो सोरबा फैयोना मायो आं मोनथिला आरोना ओमफ्राय हरबाय आरो दाखालियो खर्म खुंनायनिया मटर बाहायनाय मा बाहायनाय कारेन्ट बिला एसे बुरजा फैदों नालाय एक्सट्रा हरबाय आरो एसे ओंखाम जानोसै दा सोनाफोर ओमफ्राय ओंख्रिया दहायनो संलांखानाय माने 12थायावसो थांखादों नालाय लाब्रासो नै दिनै फिसालाया दे मा जागोनथाय जागोन ना जाया कफि आलु मटर टमेट' आंनि फेभरेट खिन्थु मा बुंनो गथ'माखौ दालि सङाखै आं दिनै नै दालि सङाखै ओमफ्राय ओरै दं आरोना पटल भाजा गरम खालामनांगौ थान्दाबा बेखौबो जाया मालाय फिसाजोआथ' जानाय नंखाया गाइखेर दङ बेजों जाथोंसै आरोना दावदै लाबोदोंना आङो एसे एवनानै होनांसिगोन नै दाखोरा सावनांगौ दे सोनाफोर खालि प्लास्टिक जानाय लोंनायनिल' जेबो लेथ्रा बुस्थु गैया आरोना मुगैनानै लाब गैया माने सोरबा नुफ्रांबा मुगैनो हागौ नालाय नै बेबायदि जानाय लोंनायनि गोजा नै ना लाबोनाय मा लाबोनायनिबो गैया साफा प्लास्टिकसो गोबावथार जाबायमोन दावदै जोबनायानो ओमफ्राय लाबोनाय जायाखै आङो मानो होनबा एखमबा बेदर एखमबा ना जाबाय थानाय जादोंमोन नालाय ओंखायनो आदारा थोबोआसै स्कुटियावनो आदारखौ फोजोबबोखायो ओमफ्राय न'आव नागिरफैयो आं दा बहा मोननानै होनांगौ हा बिस्कुट दङ जानानै था ओंखाम जानोसै फैदो जारलाथार बिसोरजों बेलाय माथो मा गोदै गोला बिबाय जानो सना जानो ओरैनो हागोनल' एख' जाया एखौ सोबदो मा एसे एखमबाखौ
खमलाखौ जाया दे इखौसो बिफाया बायनानै गालांदों जानाय नङा ओमफ्राय बेबो जिनबासो जायो जिनानैबो जाबावलाया मासे हानसै आं दे मासे हानसै र' सुरु जालायबाय जोंना सेलाय बेलाय दाउदै दाउस्रिफोर सेलायनाय बायदि बिमा फिसा साथामजों सोरबा गाइखेर सोरबा माबा बाबा कबिया जासना दाबायदिनि सिजननि ओंख्रिसो कबि जानांगौ दे बेलाय माथो बिराद बायो लाबाय नै गैला पटल बेखेवना होजोबबाय नै बिमानिखौ सेस जाला जालि जागोनसै जोङो 6 hours later. खाएगा नहीं खाएगा I don't need नाङा मा नङा ना आं मिथिया होन गुड बेसो मोजां जोंना जै बर' हारि आं बर' हारि दे आं बर' हारि होनलाय मा आं बर' हारि yes बागुरुम्बा hai bagurumbा गयनि बारि फाथैनि बारि थाइजौ खान्थाल सारि सारि गासिबो बर' गामि हाय लोगोफोर गासिबो बर' गामि बिमायाथ' गाराङा मोजांखा नालाय आरोबाव दसे खननानै खोनासंनांसिगोन दे बागुरुम्बा हाय लोगोफोर बागुरुम्बा दे गयनि बारि फाथैनि बारि थाइजौ खान्थाल सारि सारि खानजं नङा खान्थालसो खान्थाल गासिबो बर' हारि हाय लोगोफोर गासिबो बर' हारि गुड मावनायाव दांनायाव आखा फाखा हाय लोगोफोर मावनायाव दांनायाव आखा फाखा गुड मावनायाव दांनायाव माइ गायनायाव आखा फाखा बे नङानो बेखौ नाङानो बेखौ होमबालाय नै जों इंलिसनिखौ खना बर'निखौ खनगोन ना मोना बर'निखौ खनगोन सिना नङा बेखौ खनानो बर'निखौ खनसै मा बागुरुम्बाखौ बिराद मोजां मोनो आरोना बिमाया बागुरुम्बा हाय मा होनो आयु मारै होनो मा गासिबो बर' हारि आयु गासिबो बर' हारि होनसै मा दे बागुरुम्बा हाय लोगोफोर बागुरुम्बा थै नोंनो बेखौ नाङा जोंनो जोंहा बर'सो दे मा दे बेखौ नाङा ना आदानिखौ नाङा नाङा मानि थादोनो लोगोफोर दे बा खनबावदो दे सना गासिबो बर' हारि हाय लोगोफोर गासिबो बर' हारि दे बागुरुम्बा हाय लोगोफोर बागुरुम्बा खनबावनो लोगो लागासिनो दङनो गासिबो बर' हारि हाय लोगोफोर गासिबो बर' हारि दिसो नामा दे बागुरुम्बा हाय लोगोफोर बागुरुम्बा नै जि नांबावगौनो जि र' मा जि होनो लायथां जि लाबो नै जिसो लाबोदो आयौ इसोरा दे गासिबो बर' हारि हाय लोगोफोर गासिबो बर' हारि बे जरखौ बिराद मोजां मोनो आरोना आंखौ बारे बुंबाय थानो थिनो बियो ना माना मावनायाव दांनायाव आखा फाखा हाय लोगोफोर गायनायाव फुनायाव जों जेना गयनि बारिखौसो मोजां मोनो बेखौ हास्लाबहैया गयनि बारि थाइजौनि बारि खान्थाल बारि बिराद मोजां मोनो गावहा दे गयनि बारि फाथैनि बारि थाइजौ खान्थाल सारि सारि
गासिबो बर' हारि हाय लोगोफोर गासिबो बर' सिख्ला एबार ना दे हा आरो बागुरुम्बाखौ हौवा मानसि मोसाया बाबा दल हौवाबो गैयानो सिबायावनो हौवाफोरनिबो थागोन आलदाब्रा आया मा जाखो दानलाय बुरि या थिना बुलि आं बर' yes आं बर' yes yes होनदों मा गासिबो बर' आयै गासिबो बर' मा गासिबो बर' हारि हाय लोगोफोर गासिबो बर' गामि बिराद मोजां मोनो आरोना yes गासिबो बर' बिदा फरायनाया दसे ब्रेकसोमोन नालाय रेस्टआवसो एसे बागुरुम्बा खनदों बागुरुम्बा जोबनानै ओमफ्राय नै सिङावसो फिउ थांलायबाय सना गासिबो बर' हारिनि गासिनो बेसाद दासिमबो जोबनो थाङाखै आरोना आंनि फिसाजोना दा उन्दुलाङाबा दसे खननानै देखायबावनोसै आङो ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि जेबो खालामाखै गासिबो बर' हारि गासिबो बर' हारिनि सना ना मोनायावबो ओमफ्राय सनाफोर जेबो आदार बानायबाय थाला आङो फिसालानि जानानै माबा मेगिसो जानो दावराव जालायबाय मेगि जानायनिबो खारन दङ बेना बिराद गाज्रि आंखौ बेदर लायनो थिबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय ओंख्रियाबो दहायनि गोजाङानो जायाबा जाखिनि एसे संदों नै बेनो थायो आं दा रानहोनानै फाजा बायदि खालामनानै जानोसै संला आंबो जेबो ओमफ्राय नै ओंखामा दहायनि गोजां दङ बेखौनो जानानै थानोसै आरोना जाबाय मोनाफ्राव बारा हेभि जाजाबाय थाया आयै फिसा उन्दुबाय आंनि मुलिफ्रा सनाफोर ओंखाम जाखांबाय आरोना गोजांजोंनो आदा एसे गिदिरनानै जाबोदों आङो एनिफ्राय पापिफोर नोंसोर आंखौ आं मा बुंबावनो आरोना आं बिथां थांखांनायनि उनाव इमसनेल मोनसे भिडिअ नोंथांमोनजों शेयार खालामनाय जादोंमोन इथुसाल'सो बेनि बांसिन आन्दोआव आरो मा मा जाबोदों सनाफोर नोंसोर आंनि खाथियाव थाबावबाथ' आरो पापिफ्रा गोबाख्रब गाबगौमोन बिसोरो स' आंनो बिदि गोबाख्रबनानै गाबनो लोगो नांगौमोन नालाय लोगो गैयिखाय आङो माबादों आरोना भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनाय जादों स' इसिबां बिमाफोर ओंखारबाय नायो इसिबां आगैमोन ओंखारबाय इसिबां आब'मोन ओंखारबाय स' फंबायमोन बिबोनांमोन एसे खम हौवा माहारिफ्रा बाट हिन्जाव माहारिफोर फिलिंसखौ सबसे बांसिन बुजिदों आरोना मानो होनबा आंबो हिन्जाव नालाय हौवाफोराबो दुखु दङ दुखु जायो बे नङा जे दुखु जाया बाट बिसोरो माने हमथानो हायो कन्ट्रल खालामनो हायो बाट बे मेगनखौलाय आरो माथो बुंबावनो नङा होमबा सनाफोर आं भिडिअखौ बानायदोंमोन मैयाबो नोंसोरो आङो कमेन्टआव एकदम गाबफानाय आरो नोंसिनि कमेन्ट फरायै रिप्लाइ खालामै आङो ओरै थरथिंसे आहासो बोहैफाफिनलायबाय आरोना पापिफोरजोंबो गन्डगलसो नोंसोरखौ ओंखायनो आं नोंसोरखौ बिराद मोजां मोनबाय सुखु दुखु शेयार खालामनो मोजां मोनबाय आरोना बिथांनो बेफोरखौथ' मा खिथाबावनो बिथाङाबो नायदों नोंहालाय मानो एफा गाबबावनांगौ होननानै बुंबाय आरोना बाराबा फैफिननायनिसो प्लेनिं लाबाय जोङो हामेसा खेलियो सनाफोर बेखौ बे ब्लग्सआव खिथाला आङो जोङो मा प्लेनिं बानायखो आरोना बारा आलदा थाबाय थाला जमा थानायखौसो जोंबो सेलेक्ट खालामनानै लानोसै बेखौ आं नेक्स्ट ब्लगफ्राव मालाबा फोरमायसिगोन आरोना मा टारगेट लाखो लाथारबायानो आरोना भिडिअबो दङ बेनि लाइभ प्रुफ मा टारगेट लादों आरोना सनाफोर बिदि गाबु जाबाय थाला जिबना गोदाव सोरावनो आं बायदि गोबां ओंखारबाय आं बिराद मा होननानै साबायखर बावबोनो आरो माखासे फाग्लि बिमाफोर दंबावो वाट्सएपआव सिन्थायनो आंनो खिथाहरलायबाय आरोना बिमा नोंनि भिडिअ नायनानै आं हले बिराद गाबबाय होननानै लिरना हरलायबाय सोरबा भइस मेसेज हरबाय आरोना बे पापिफोरखौबो आं एखेबारे खाथियाव मोनबा होथारसौसोमोन आंसो जाथ'दों नोंस्रा माने एथ' पापिफोर बेनो आरोना सनाफोर एटाच जाजोब्बाय जोङो इमसनेलि एटाच जाजोब्बाय ना बुहुद कमेन्ट फैदों गासिबो माने भिडिअनि रिलेटेड गोसोआव नांनाय कमेन्ट गोजा आं गासिखौबो रिप्लाइ होदों दे सनाफोर ओमफ्राय आङोहा कमेन्टफोरखौ दा बाबुनि एग्जाम नालाय थाब रिप्लाइ होनो हाया जायो एखमबा फुङाव भिडिअ हगारदोंबा बेलासिहालागैसो मोनायाव उन्दुनाय समावसो रिप्लाइ होनो मोननो हागौ गाज्रि मोननो नाङा साननो नाङा जे आं होनाय नङा 100टा 150टा कमेन्ट फैयो आं रिप्लाइ खालामनो नाजाजोबगोन आरो आं खालामखायोबो दाबो खमैबाबो 95सो कमेन्ट फैबायमोन स' आं सेस रिप्लाइ खालामनो जेरै
कुइसन खालामदों आं बिदिनो एन्सार बिदि नङा जे आंना कमेन्टखौ जमा खालामनानै आरो आगोलनि भिडिअ बे कमेन्टनि सोमोन्दै भिडिअ बानायनाय बाराद्राय आं बिदि दोनखाया अबेबा एसे आनकमन कुइसनफोर बुंनायफोरबाल' आं बेखौ बुंदेरनानै होयो आंना बे थोरिखा आरोना ओमफ्राय जेखियानो जादोला सनाफोर गाबबाय थानानै जानाय नङा ओमफ्राय फज बिथाङा मालाय सासे लोगो मोनलांदों बरपेटानिनो बेहाबो बिदिनो गाव बायदिनो न' गारनानै थांनांनाय ओमफ्राय माइब्रा रोसि एसे लांफादोंमोन नामा न'निफ्राय ओमफ्राय आरो बे बिथांमोनाबो आंनि भिडिअ नायोनो बिनि बिनानाव लेंसै आङो आंनि भिडिअ नायग्रानो मिन्थिनानै मोजां मोनबाय आङो उमुगनि न'आव जेनेबा सोंहरा होमबा बबेसिमखौ बबेसिम माखो स' जेरै बियो खिथाहरदों हा सासे बर' लोगो मोनदों उमुग उमुग होननानै बेनाबो न'आव सोंहरबाय खोमा ओमफ्राय खिथाबाय उमुगनि फिसाय ओमफ्राय नायदोंबा आगैसना नोंखौनो बुंदों आङो मोजां मोनदों आङो मिथिनानैहाय एसे मिथिबाय आरो आंनि भिडिअनि थाखायबो आंनि बोरायखौबो एसे मिथिबाय उमुगनि फिसाय बेसर लाजिलायलांबायसो होनबाय आरोना फज बिथाङा जोंना लाजिनांगौ लागा गैया पापि ओमफ्राय मा होनो गाज्रि रोखोमैथ' मिथिजायाखैना मोजाङैसो मिथिजादों बेनिफ्राय मा होनो आं होनबाय आरो सिदा सिदा हमनो हाखाबाय आङो नोंना खुगाया मानो लिमोनबाय थादों होननानै ओमफ्राय हमनो हाखायो माने आङो बियो सफासे लोंबाबो बिनि खुगाया बेस्रा लिमोनो बिदिनो आरोना ओमफ्राय आं हमनो हायो बे होनखाबाय नै हमनो हाबायानो बिहा आंखौ डाइरेक्ट आरो होननानै स' बिथांमोनाबो थांगासिनो दङ सफासे लोंनानैहाय दुखु खस्थ'खौ बावगारहोनो बेस्राफोर स' लोगो मोनलायलायोबा मोजां जायो नङा होमबा लोगो मोनलांदों होननायखाय आंबो बिराद मोजां मोनदों आरोना आंहाबो बे गथ'फोरजोंनो दुखु खस्थ' मार गुलि कभी खुसि कभी गम सोसोनाफोर नोंसोरबो रेडि जाफिनदो आङो एकदम हानायमानि नोंसोरखौ मिनिहोनोसो नाजागोन बिदि गुबुबायबा सोगाबनो आं एसेबो इच्छा गैया फाग्लिसो आंबो मानोदि बिदि सेयार खालामफ्रांखो थानो हायियाव आरोना हमथानो हायियावहाय ससनाफोर दा दोनथ'नोसै बिदि हर गेजेराव ब्लग्स बानायबाय थाबा जानाय नंला आरो ब्लग्सआ एसे गोलाव जालांसिगोन बायदि मोनबाय आङो आरो डाउटबो जाबाय आङो जे फिसालाखौ एसे बुरजा लाफानाय जाबाय आङो बागुरुम्बा गान खननानैहाय कमेन्ट सेक्सनाव अफसो जालांसिगोन नामा आं फात्ता गैला आरोना गाज्रि मोननो नांला अफ जालाङोबाबो आरोना गोसो गोरबोजों फिसाफोरखौ आसिरबाद हरबाय थादो आरोना मिनिनोबा मिनिदो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय